जा गरम माथो गरमनि थाखाय आं माने दंफां सायाव जिरायना दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आरोना मानसेयाव भिडिअआ जागोन। थ' दिनैनि भिडिअआ एसे धामाकायानो जानो थांगासिनो दं, माने एसे गरम गरम जानो थांगासिनो दं। फेसबुकखौ नायनोनो हाला माथो, फेसबुकखौ नायबा माने मोनामग्लुंजोबनाय जाबाय आरोना। बेखौनो एसे बुफ्रुनो सानदों आं। नोंथांमोनाबो जुदि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो। हायोब्ला बे भिडिअखौ गथ'फ्रा दानाय, मानो होनना बुङोब्ला दिनैनि भिडिअआ एसे आलादा रोखोम आरो आलादा टाइपनि जागोन आरोना, एसे गेसाव गोफोनसो जागोन। बेनि थाखायनो हायोब्ला गथ'फ्रा बे भिडिअखौ दानाय आरोना। थ' डिस्ट्रिक्ट लानानै जाय बेफोरबायदि माने नेग्लेक्ट खालामलायबाय थायो, बे मानसिया माने जोलैनि हांगारसो आरोना। गावजों गाव नायनो हालायाथों होननानै माने सिं सिं थुना होग्रासो आरोना। जाय मानसिया बुरबक, जाय मानसिया मेलेम गैयै, बे मानसियासो माने डिस्ट्रिक्टखौ नेग्लेक्ट खालामलायनानै बेफोरबायदि भिडिअ बानायो आरोना। सिं सिं थुनानै माने गाव गावनि गेजेराव खौसेथि गैयै जाथों होननानैसो बे भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। जायखि जेखि जाया नानिया थाफ्लेखौ मोजाङै सोमावनो रोंगौ दे। दा बेखौ खायफाया नुनानै माने खदै र' गलायसिगोन आरोना। आं दायो डिस्ट्रिक्ट लानानै जेबो बुंनो सानाखै आरो आं बुंखानायबो नङा। डिस्ट्रिक्ट लानानै बेफोरबायदि बुंनो आङो साना, मानो होनना बुङोब्ला आसि थाइबाया जेब्लाबो समान जानो हाया। नाथाय जि भिडिअ क्लिप्सआव नुदों बिसोरखौ आङो डाइरेक्ट WW गेलेग्राफोरबायदिसो नुदों आरोना। बिसिनि गाननाय ड्रेस, जाग्लुं लोंग्लुं बेफोरखौ नुनानै आङो माने डाइरेक्ट WW गेलेग्राफोर बायदिसो नुदों आरोना। दानिया फैदो गुबुन मोनसे भिडिअ क्लिप्सआव बाजैया मा देखायदों एसे मोजाङै नायनानै लानोसै, बिनि उनाव जों एसे सावरायनोसै। लोगोफोर, नैबे चक्लेटखौ ओरैबायदि जानो गोथाव मोनो आरोना आं लोगोफोर। नै लोगोफोर, मा बुस्थु दे बे, मा चक्लेट? बेखौ सोर सोर जानो मोजां मोनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहर। बे चक्लेटनि नामा मा खोन्थाहर लोगोफोर। एक सेकेन्ड, बेखौ बाजैया चक्लेटसो होनो? आंथ' माथो नुनायाव बेखौ माथो आइसक्रिमनि कभार बायदिसो नुबाय। आरो बाजैया माने बेखौ जानो जा गोथाव मोनो आरोना। मोनखागोन बाजै, बे बुस्थु नों माबा सानदों आरोना। जि बुस्थुखौ बुंदों बेखौ बयबो जानो गोथाव मोनखायो। आंखौहाय फेसबुकआवनो बाजैयालाय माखौ लाना गेलेलायखोलाय? बेफोरबायदि जानला मोनला गेलेनाङा बाजै, सामलायना दोन, मालाबा खामानि होनो हागौ। नुनायाव 12-13 बोसोरनि गथ', नाथाय बिसिनि लेभेलखौ मा नायनो। खोनानो मोन्दों गोदोनि दिनावनो हिन्जावसा गथ'फ्रा माने साइकेलफोर दाङोबानो हौवा माथा थङालि बायदिसिना बिदि रावजों रायोमोन आरो बुयोमोननो आरोना। नाथाय दानि जुगनि हिन्जावसा गथ'फोरखौ मा नायनो आरोना, मा लेभेल नायनो आरो मा पस्ट होनाय नायनो। नोंथांमोनहा बे पस्टफोरखौ नायनानै लादो। सोरबा ओरैजाय पस्टनो, सोरनाबा ओरैजायनो, आरो सोरबा मा नायनो आरोना पस्टफोरखौ। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै लादो। माने आंखौ बांद्राय बुंदो साननो हागौ आरोना। नोंथांमोनहा खुद नायनानै लादो आरोना, गावनि मेगनजों नायनानै लादो आरोना। She's my number one, rolling on my back, girl, you can hit the blunt. Nighttime came, I can take you to the prom. Come on, boy, jump, baby, don't leave me alone. दानिया फैदो फट' पस्टफोरनि सायाव आरोना लोगोफोर। बहुद डेन्जार पस्ट आरोना, नायनानै सक जानाङा दै लोगोफोर, माने बिराद डेन्जार पस्ट नालाय। थ' बिदिब्ला फारि फारि नायलांबाय थानोसै जोङो स्क्रिनाव। आंबो नोंथांमोनजों नायलांफाबाय थागोन मा मा पस्ट होदों। डेन्जार माथो, डेन्जार पस्ट होयो आरोना।
थ' फारि फारि नायलांबाय थादो आन्दायखायलांबाय थागोन। थ' नोंथांमोनहा नुबाय दा बेफोरबायदि मानसिफ्रानो माने फेसबुकखौ फुरा मोनामग्लुं होजोबनानै दोनदों आरोना। बे फटकआव नुनाय सिख्लानि बिखायाव मा टेटु दंमोन, मा आखिनाय दंमोन नोंथांमोनहा मिन्थिनाय नङा। मानो होनना बुङोब्ला नोंसिनि नोजोरा माने बे फुटबलावसोमोन नालाय, ओंखायनो माने पात्ता मोननाय नङा आरोना। बेखौ बुंनाय जायो एक गुलि दुइ सिखार। माने मोनसे जिउआवनो मोननै खामानि जाहैदों आरोना। माने गस्लायावबो जाहैबाय आरो माने गाहायनि थाखाय माने फेननिबो खामानि होबाय आरोना। माने गस्लायानो गोलावखा नालाय माने गानलायाबाबो जासै आरोना। माने खोबनानै लाखायो नालाय, बेखौनो बुङो एक गुलि दुइ सिखार। थ' गाइसमोन दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला, बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।